फुजानि माल लांफैबाय लोगोफोर, बिस्वकर्मानि। मानसिफोरानो जि भिर आरो। ओमफ्राय जों जिरायथ'नानै थाबाय दखानावनो। दिनैनि भिडिअआ माबायदि जालाङो नायलांबाय थादो लोगोफोर। थोरसि लथा फानग्रा आरो ना इयो जिरायबाय। अखा हानानै जोबोद गाज्रि जाबाय बोथोराबो। अखा हाबाय आरो दिनैसो बिस्वकर्मा बाबाया गाबदो खोमाहाय लोगोफोर दै, ओंखायनो अखा हासिगोन। गाबोन फुजानि दिनाव माबायदि होनो हायो। मानसिया बिरथार नालाय हाबायासो दखान सिङाव दङ। अखाबो हाबाय आरो दिनै। मेमब्रां जालायबायहाय। मोनफैबाय न'आव फुजानि माल लायनो। अखा हानानै ओरैबायदि मानसियाबो मानसि भिर। ओमफ्रायो दा आङो मोनफैनायखौ माने माल बायनायखौबो देखायदिया लोगोफोर नोंसिनो आङो, मानसि भिर नालाय। ओमफ्राय दा नोंसिनो न'आव मोनफैनानै आं मा मा लाबोखो बेखौसो देखायनोसै। फुजानि मालखौ आं मा मा लाबोखो नायलांदो, देखायनोसै नोंसिनो लोगोफोर। फार्स्टआवनो फुजानि नै बिस्वकर्मा फुजानि बिबारखौ माने बिसिनो लाबोखाबाय आङो, साजायनोसै एसे बिस्वकर्मा बाबाखौ। ओमफ्राय बेखौ फट'खौ होनो लाबोबाय आरो। फट'आ फिसासो जाबायना दा जोंहाना, बे गिदिरद्रायसो जासिगोन फट'आ। ओमफ्राय नैखौ गारियाव होयोनो, गारिनिखौ सेम्पुल लाबोथारबाय थायो इयो। ओमफ्राय खुसेरा थालिरा, आयु नै थालिरा इमान माबानानै गेब्लेलायबावबाय नै खाथियावनो। थालिरा आखासेया बोरैबा जाबायना। आरो बेलाय मा मा जाखो? बेखौ कार्टन हिसाब मोनासै नालाय बेलेग बेलेग बारथा लाबाय आरोना, बारथा लादोंना। दर्जनसे। जाय इयो मन्दिर सिङाव साजायनो लाबोबाय आङो। नै आंगुर। किसमिस। ओमफ्रायो सिन्दुर, गंगा जलजों ओरै गोथार खालामनानै लाग्रोनांगौ आरोना। ओंखायनो गंगा जल लांदों आङो, जायगाखौ गोथार खालामना लाग्रोनांगौ। बेखौ मा होनथाय? खेजुर, खेजुर, खेजुर जि गोजा। जोङो मुखु आफेला 1 केजि ना, 1 केजि लाबोदों आफेलखौ। धुना, धुना सावनांगौ नालाय धुनाखौ लाबोखाबाय। ओमफ्राय आंगुर गोरान, ओमफ्राय आरो मा दंबावो? आयौ मानसिफोरा धुना सावग्राखौथ' बायबायानो थायो, माने इयो दंखायोमोन होनबाबो दा फुजानि दिन नालाय गोदान लाबोबावबाय। माने फुजा होनोसैबा गोदान लाबोआबा गोसोआनो गोजोना, आरो मालखौनो फैसाफ्राबो खख्लेब नालाय लाबोजोबनो हाया। ओमफ्राय नारें मोनैनि मा मौसुमिखौनो लाबोबाय सेरसे सेरसे। ओमफ्राय थावखौ लाबोबाय 1 लिटार। ओमफ्राय आलारि बाथि सावग्रा नारेंखलखौ बेखौ मा माबा बावनायाव होनोसै हानानै, ओमफ्राय बेखौ थिंख्लियाव होनोसै आरोना गोथांखौ। देन्था गोनांखौ लाबोनांगौनो बिदि फुजा होनायाव, ओंखायनो लाबोदों बिस्वकर्मानि थाखाय आरो। ओमफ्रायो आलारि बाथिखौबो आराम मोननायखाय गंसे लाबोबाय, धुप सावग्रा। ओमफ्रायो सानाया 2.5 केजि लाबोबाय, 2.5 केजि। गया फनसे। आधा फन। आधा फन। न'आव गैया नालाय। ओमफ्राय जाबायना? फाथैयाथ' लाबोखाया। दाहाय लायनोसै। बेनो आरो फुजानि माबा लोगोफोर। गाबोन बावनायखौ नुसिगोन नोंसोर, गाबोन खुलुमनाय बावनाय गासिखौबो देखायनोसै। बेनो माला। लोगोफोर, थालिरखौ आं मानि थाखाय बुरजा लाबोदों नोंसोरनो खोन्थानोसै आरोना। थालिरखौ जोंना बाथौआवबो होयो, बिस्वहरियावबो होयो, माइनावआवबो होयो, बिराद बुरजा होनांगौ जायो नालाय, ओंखायनो आं थालिरखौ बुरजा लाबोदों आरो दै। फार्स्टआवनो जों बाथौखौसो, आफा बोराइ बाथौखौसो सिबिग्रोनांगौ नालाय, बिनि उनावसो जों बिस्वकर्माखौ सिबिगोन। मालाया माबायदि बावो मिथिया, आं गासैखौबो बावजोबो आरोना। बाथौ जोंनि न'खराव जि दं बेखौ आं बावग्रोआबा, माने फार्स्टआवनो बाथौखौसो बावग्रोनो मोनाबा मोजां मोनखाया आङो। ओमफ्राय बाथौखौ बावखांबाथाय बिस्वहरि, बिस्वहरिखौ बावखांबाथाय माइनाव, ओमफ्रायसो मन्दिर फिसा दङ आरो जोंहा इयाव, ओमफ्राय होयो आरो दै। बावथाय मुवायानो खम समाव जाखाया जाहोना, माने एखेबारे नांबावगौसो जाबावखायो, माने आं फसन जाबावा, माने जि बावबाय आङो माने होजोबनो लुगैयो आरोना। इसोराथ' माने गासिखौबो होजोबनो हायाबाबो गोसो गोथारै बावबानो गासिबो नाजावखायो। अब्लाबो माने गोसोआव लुबैयो आरोना, एखे गोसो खुसि बावनानै माने गासिखौबो होजोबनो लुबैयो। बोसोराव खनसेल'सो होनाय जायो नालाय। नोंथांमोनहाबो गासिबो बिस्वकर्माखौ खुलुमदो। सेंग्रा सिख्ला बोराय बुरि गासिबो गारि लायो, मबेल लायो, गासिबो इन्जिन बुस्थुखौ सलायखायो नालाय। गाबोननि दिनाव मोजां गोसो गोथारै बोर बिनानै लादो, जाहाथे जायगा बेरायबाबो खैफोदा दाफैथों, ग्रह गथिया दानगारलांथों, गारि मथरजों दा खैफोदा दाफैथों, बिदिखौ बिना लादो इसोरनि सेराव। गाबोन जोंहाबो न'खरैनो मोजां बिना लानोसै। गारि सलायो नालाय जोंहाबो स्कुटि गंसे दङ, बेखौनो बावनोसै। अब्लाबो जोंहा गारि गैयाबाबो आं बोसोराव होखायो आरोना। लोगोफोर, नोंसोरबो बावदो, आरो गाबोनबो आं बावनायखौबो नोंथांमोननो शेयार खालामनोसै। दिनै आङो माल लायनायखौबो नोंथांमोननो शेयार बानायनोसै, नायलांदो आरोना गासिबो भिडिअखौ नोंसोरो। लोगोफोर, आंनि चेनेलखौ एसे नायनानै सापर्ट खालामदो, मानो होनबा नोंथांमोना नायनानैल' दाथां, माने गोदान फैदोंबा साबस्क्राइबाराव थुना हो, ओमफ्राय बेल आइकनाव थुना हो, अब्लासो जोंनि गोदान गोदान भिडिअ नोंसिनिसिम थाब थाबैनो नटिफिकेसन मोनहैगोन। जोंनि चेनेला बारा गोबाव जायाखै, अब्लाबो दा इउटुबखौ खुलिदों। फैसा थाखानि थाखाय जोङो जेनेबा इउटुबखौ खुलियाखै, माने जोंना जिनानैल' दाथां, लाइकबो हो, कमेन्टबो खालाम, जादों जायाखै नोंथांमोनासो बिजिरगोन नालाय। जों बुंनाय जेनेबा भिडिअ खालामनाय, एडिट खालामनाय, जेनेबा लिरनायफोरा स्पेलिंफ्राबो जायाखै जानो हागौ, बेफोरखौ नोंथांमोनासो बुंहरनांगोन। मायबा मोनसे गाज्रि जादोंबा अब्लासो जों मिथिनानै जेनेबा बुजिनानै जों अब्लासो एसे मोजां लाबोफिननो बा मोजां खालामफिननो गोसो जागोन नालाय। नोंथांमोना जेबो बुंहरालासिनो नायनानैल' थाङोबाथ' जों मिथिनाय नङा नालाय, ओंखायनो नायनानै कमेन्टबो खालाम, लाइकबो खालाम, ओमफ्राय गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालाम आरो दै। ओमफ्राय जोंना बेसकर्मा फुजा गाबोन फुजा खालि जोंनि सिमोन सापुरि सानजारि नोगोरनिनो माने मा होनो आगर गैयि आर'नाइखौ गाबोन हराव देखायगोन आरो। टिकेटखौ ब्रा ब्रा होलांथारबाय आरोना। ओमफ्राय मा खालामनो, नायहैया सानबाबो बर'जों बर' नायलायनोसै, माने नायहैनोसै आरोना गाबोन फुजाखौ मोजां होनानै। गाबोननि दिनाव माने आगर गैयि आर'नाइखौबो देखायगोन आरोना जोंनि बे सिमोन सापुरि सानजारि नोगोर, मा होनो महनपुर स्कुलाव देखायगोन नामा, दायो लावसोगासिनो। गाबोन जोंहा बेसकर्मा फुजा, बेसकर्मा फुजायाव जोङो जाहाथे गावनि जेनेबा ग्रह गथि बायदि मैयाखौ नोंसोर गासैबो इसोरनि सेराव बिनानै ला लोगोफोर। नोंसोरो गासैबो बिश्वकर्मा आफायानोथ' गासैबो जोंखौ जेनेबा गारि मथर सालायनायानो जा, गासिबो मबेलखौथ' गासिबो सलायो, मबेलाबोथ' इन्जिनसो नालाय, बिश्वकर्मासो नालाय, बिनि थाखायनो बयबो गोसो गोथारै गोसोखौ जेनेबा इसोरनिसिम नोङो गोसोखौ बावसोमना होनानै गोसोखौ गोसो गोथारै बोर बिनानै ला। जोङो सिबिनानै खुलुमनानैल' जाया, मानोना जोङो इसोरखौ जोङो जेनेबा जेसेबां माल बुस्थु होबाबो जों गोसो गोथारै सिबियाबा मालाबाबो इसोरा गनायनाय नङा। बिनिखायनो नोंनि गोसोआ सिगाङावनो गोथार जाग्रोनांगोन, सैथो जाग्रोनांगोन, बिनि उनावसो नोङो इसोरनिफ्राय बोर सारस्रिनायखौ मोनगोन आरोना। बिनिखायनो नोंथांमोनहा बयबो गोसो होनानै माने इसोरखौ गाबज्रिनानै सिबिनांगौ। नों खालामनानै हो, नाय होननानै बुङाखै, मोजां मोनाखैबा नायनाङा, ओमफ्राय मोजां मोनदोंबा नाय, जेनेबा कमेन्टबो हर, जायिखौ गोरोन्थिफोर जालांनायखौ नोंसोरो बुंहरब्लासो जोङो मिथिगोन नालाय। बिनिखायनो नोंथांमोनहा बयबो बर'जों बर' सापर्ट खालामलाय, नायनो बालायनाङा, मेगन सालायनो नाङा। सोरनिबा साबस्क्राइबारा बुरजाबाबो बेखौ मेगन सानो नाङा, खमबाबो बेखौ जेबो साननो नाङा। गावबा गाव मिजिं लानानैसो इउटुबखौ खुलियो नालाय, बिनिखायनो बयबो सापर्ट होलाय, माने बयबो गाव गावनि गोसोनि साननायखौ सुफुंनो लुबैखायो आरो जेनेबा रावखौबो राव गाज्रि बुंलायनांगौ दरखार गैया, जेनेबा गोरोन्थि बुंनाङा, दुखु होनाङा, जेनेबा बयहाबो थांखि थायो। बिनिखायनो नोंथांमोनहा मबेलफोराव कमेन्टफोरखौ गाज्रि हरनाङा आरोना। आंनावथ' दासान्दि जेनेबा जेबो इसिबां कमेन्ट गाज्रि फैयाखै आरो दाबो फै इसोरनि अननायाव। गाबोन बिश्वकर्मा बाबायानो जाहाथे आंनि भिडिअखौ नायनो बादोंबाबो रावबो गाज्रि कमेन्ट दा खालामथों, बेखौनो आं इसोरनिसिम आर'ज गाबो। गाज्रि कमेन्ट हरोबा बयबो नुयो आरोना, जोंनियाव हराखैबाबो गुबुननिखौ नुयो। बिदि गाज्रि कमेन्ट हरनाङा आरो मालाबाबो ना, बर'जों बर' अनलायनानैसो थानांगौ, मानोना जोंना अनलायनानै थायोब्लासो थैनानै थांबाथ' जोङो अनलायनोबो मोना, आरो थैनानै थाङोबाथ' जोङो जेबो मोनलांफाया आरो जोंनि जेबो माबाखौनो जोङो दिन्थिनो हाया। बेनिखायनो थांनानै थानायावनो गासैबो नोंनि लुबैनायखौ दिन्थिलां आरो नोंनि हास्थायनायखौ जाफुंहोलां, अब्लासो इसोरनिफ्रायबो नोंसोर बोर सारस्रिनायखौ मोनगोन। मानो होनबा नों गोसोनि साननायखौ नों गोसोआवनो लाबाय थायोबा नोंहा बेमारबो जालांनो हागौ। बेनिखायनो बयबो गावबा गावनि दुखुखौ गोसोआव लायालासिनो माने। जाफुंहो आरोना। रावबो मेगन सालायनो दरखार गैया। आरो इउटुब चेनेलाथ' रावनिबो बेक्तिनि नङा, गासिबो खुलिनो हायो, गासिबो साक्सेस खालामनो हायो, गासिबो शेयार खालामनो हायो। माने गाज्रिल' शेयार खालामनाङा, नोंनि थांखिखौ नों होसोलांबाय था, अब्लासो जाफुंगोन। माने जोंनाबो चेनेला गोदानसो आरोना, बारा गोबाव जायाखै, जासिगोन। अब्लाबो 1Kखौ थाबनो खालामना होदो नोंसोरो। नोंथांमोनहा नायनो बायोब्लाबो साबस्क्राइबारखौ बानायना हो आरोना अननानै। बर'जों बर' सोआ गाज्रि बियो, माने बे भिडिअ कन्टेन्टआनो जाया बेना होननानै साननो नाङा आरोना। बयबोथ' समान लेभेलनि होनो हाया नालाय कन्टेन्टफोरखौ। बिनिखायनो लोगोफोर, नोंसोरो बयबो बर'जों बर' सापर्ट होलायदो, अनलायदो। थांनानै थानायावनो बयबो मिनि खुसि रंजा बाजा साननायफोरखौ जाफुंहोदो। साननायफोरखौ, गाज्रि साननायफोरखौ गारनानै मोजां गोसोजों साननानै बयबो मिलायनानै अनलायनानै थालायदो नामा लोगोफोर। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बाय बाय।